subscribe खालाम नोंथांमोनानो मोनसे जिनिस देखायनि आं नानिया मा खालामदों नायगोन गावनि गेलेग्राखौ फ्रिज सिङाव दोनदों गावनि पिज्जा लायनो बे गावनि गेलेग्रा गासिबो सिङाव जोब एलै नानिना गिफ्ट सफैलायबाय मालाय बिबथै बिमादै हरदों क'क्राझारनिफ्राय वाव very nice you like it say Adai thank you Adai thank you Madai thank you Madai नंबर दिया आलू पराठा बनाए देंगे आलू पराठा और आप लोगों को चाहिए रेसिपी बताओ तुमको चाहिए मेरे को नहीं चाहिए मेरे को घर में ही मिलता है नंगो बा कमेंट कलमना ने घंटा नंबर से को बनाएगा आप लोग कमेंट करके बताओ फिर मैं आपको रेसिपी बताएगा आलू मेथी पराठा बना मोनियाव बेनोसै मोननै आलू पराठा बस देलाय गुड नाइट लोगोफोर guys नै जोंना दिनै खोन्थानो सानदों आं नोंथांमोनानो गाइखेरा बेबायदि फैयो बेबायदि मोनसे बेग दोनबानो फुङाव बिसोर दोनफैयो जेरै फुङाव गाइखेर होफैया होमबा गामिफ्राव साइकेलजों बेबायदिनो एखे जोंनाबो ओमफ्राय सासे मानसिया सोंबावदोंमोन नों आदा बे पेकेटआ बेसेबां लायो 21-22 थाखा लायो बेयो पेकेट मोनसेयाव दा फुंनि साहा मोनलोंखांबाय ओमफ्राय दिनै मंगलबार जाहैबाय साननानै नायोबा दाख्लैसो निउ इयार सेलिब्रेशन खालामदोंमोन नै मालाबानो जुन जाबाय टाइमा ओरैबायदि फास्ट खारो पाट्टाखौनो मोना ओंखायनो इट्स राइटलि सेड दैट टाइम वेट्स फर नान विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ एन्ड विदाउट वेस्टिंग एनी मोर टाइम दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि दे नायनोसै दिनै बाजारावबो थांनांगौ एसे फिसा फिसौ बुस्थु लायनांगौ दै गैलालाय दै लायनांगौलाय दैया जोंना सामफ्रामबो आलदा बे जाहैबाय जोंना फिल्टार बे जाहैबाय एक्वागार्ड फिल्टार खिन्थु बेखौ मालाबाबो ट्रास्ट दा खालाम जुदि नोंसिना दैया एकदम गाज्रि इनफेक्टेड बा बेजों जेसेबांबो फिल्टार जानानै फैयो बेबो इनफेक्टेडानो फैयो ओंखायनो एसे खबरदार ओंखायनो मा खालामो जोङो संनायनि थाखाय आलदा वाटार ओमफ्राय लोंनायनि थाखाय आलदा वाटार लाबोयो थोस लथा बेजोंनो सुयो आरोखि उपाय गैया एखनबा बिदिनो जायो तारमाने प्रिकसन्स लागासिनो केसेसफ्रा बारायगासिनो जेरावबो आरो आसामावबो बिराद बारायगासिनो दामानि ओंखायनो लोमजायैयानो साबसिन हस्पिटाल्सफ्राव नायनो थाङोबा बेड्सखौनो मोननो थाङा प्राइभेट हस्पिटाल्सफ्राव थाङोबा दामफ्राबो बारा 1 लाख 1.5 लाख आईसीयूफ्राव जुदि थानांगौबा बेबायदि समाव द बेस्ट थिं दैट वी कैन डू इज टेक प्रिकसन्स बिनि सारा जों मा खालामनो हाबावो नङालाय आसोलाव ब्रास खालामनायनिफ्राय बांसिन गेलेनायसो मेरो फैजानि नै जोंना न' गाहायाव बेबायदि फैयो थेलायाव सामफ्रामबो फुङाव बुंनो थाङोबा बाहेरायावनो थांनाङा बाजाराव थांनो नागिरदों मा लाबोनांगौ जल्दी बोल दही ब्रेड और नींबू बेलिस्टा बोले बाजार खरस खालामना फैखानोसै थाबनो एसे न' खाथियावनो एसे खरस लाफैदोंबो जाबायबो थांफिनसै दै मोनबाय फिसा फिसौ जिनिसफोर मोनबाय सबजिफोर बेसिक जिनिस दखान गिदिरफ्राव थांनानै लाब गैयालै दा बेबायदि सिचुएसनाव सफैबायलै न' खाथियावनो नालाय सिन्था गैथ्रा दामानि डेलिभारि बयसफोरखौ न' सिङाव सोथ'वाखै ओंखायनो गासिबो गावबागाव लायनांगौ नङाबा न' गाहायाव फैनानै लांफैनांगौ दैखौ बुद्रुबोबायसो अहेबो लोरिबा जारला जाथारगोनलै
नै बेरे फुंजानि आसला गाबदों आइसक्रिम जानोनो साहा लोंखांबाय ब्रेकफास्ट जाखांबाय ओमफ्राय माबि आइसक्रिम जानो बेरे फुंजानि र' ओंखाम जाखांनानै जागोन लंच के बाद ओके रोना नहीं ठीक है चलो खेलेंगे अभी विल प्ले चलो साइकिल चलो टेक योर साइकिल कम your slippers here you go sekarang dapat bengak ya asalnya beja iba building di sini coba kalama nei nani na malai jibai horlaibai Chennai-निफ्राय ओमफ्राय दाख्लि गस्ला बायहैनाया बेबो गांनै जिबैमोन हरनायमोन चेन्नाइनिफ्राय जिगसॉ पजल बोर्ड मा था बियो Thank you, Nani. You're welcome. वेलकम तू वेलकम भी अपने आप ही बोल दिया मोजांलै Jangan jigsaw. बर्थडे दाबो सफैया टाइम दंबावो साननै सानथामसो गिफ्ट सफैगासिनो दे Deh, मोजां Zan. बेले हाखु दाखु जाबाय जोंहा दिनै जोगोनारजों दाउजों बानायदों आंजों नोंबादिया मा बानायो मिथिला शर्टकाटाव बानायसै बेफोर जोगोनारजों दाउजों थाबनो गोबाव जाबाय जोगोनार जायैया दाउजों गोदैनो गोथाव जाखागोन बियो नै आहा बिस्थिबाराव बन्द लाबाय बिस्थिबाराव एसे रेस्ट खालामसै नानिनि बार्थडेबो दं नालाय बिस्थिबाराव ओंखायनो बन्द लाबाय जोगोनारजों दाउजों बेदर मोनजाबा गोसोफ्रा स्रां मोनो जोंनि बर'नि ओंख्रिफ्रा बिराद सिम्पोलखा बेदर एवदो मैगं होफादो फुदुंदो जोब्बाय गासिबो शर्टकाटावनो जाजोबो जोंना मोजांखा ओंखायनो बिराद मोजां मोनो आं बेबायदि जानो गियोलां बे थाव बेरनाय होनबाथाय बोरैबा मोनखायो आं जिरा जिरा मोदोमफ्राव नांबाय बायबा बिराद आलु खायो मेहेद बी केयरफुल hey don't come here खामानि दंलै दिनैबो खिन्थु सम सम बिदिनो ओंखाम संनांगौ गाव गावबागावनि आन्था आंहा दाउ जानो लुगैलायदोंमोन नालाय ओमफ्राय जोगोनाराबो बेसेबांबा गोबावनिफ्राय दंगासिनोमोन ओंखायनो दिनै दाउजों जोगोनारजों होख्लायनोसै बे जाहैबाय जिन्जार गार्लिक पेस्ट न'आव बानायनाय बाहेरानि जिन्जार गार्लिकआ गाज्रिलै ओंखायनो जों न'आवनो देयो बेखौ आंना संनाया स्टाइला आलदाखालै गासिखौबो होग्रोजोबखायो आं नै मस्ला मस्लिफोरखौ सामब्रामजोंनो होमबा थाब मोनोना मस्लाफ्रा जै मस्ला मस्लिफोर होबाय होमबाथाय मोनामनाया गोथाव मोनखायो संनायाथ' जाबाय थागोन ओमफ्राय फुङाव दिनै आंनाव मेसेज फैदोंमोन सिबिस्वर बसुमतारी होननाय सासे बर' हौवासा हस्पिटालाव एडमिट जानानै दं लिभारनि प्रब्लेम बियो फंबाया बिराद गोरिब न'खरनिफ्राय फैयो ओमफ्राय एसे फाइनान्शियल क्राइसिस जानानै दं दा बेखौ हेल्प खालामनो थाखाय जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना बिराद फान्ड रेज खालामनो ससियेल मिडियाफ्राव एवेयारनेस स्प्रेड खालामदों आंबो बिसोरखौ हेफाजाब होनानै नोंथांमोननो बेखौ खोन्थाहरनो सानो कि आं आंनिफ्राय बेसेबां हायो आंबो नाजागोन ओमफ्राय नोंथांमोनाखौबो खावलायहरबाय ओमफ्राय जोंनि लोगोफोरखौ जाय जाय साख्रि मावो ओमफ्राय होनो हायो एसे सहाय खालामनो हायो बेखौ बे गथ'खौ सहाय खालामहरदो आं बेंक एकाउन्ट्सखौ स्क्रिनाव होगोन ओमफ्राय डिसक्रिप्शन बक्सआवबो होगोन बे जाहैबाय रन्जित बसुमतारीनि बिनि एकाउन्टआव नोंथांमोनहा ट्रान्सफार खालामनो हागोन फैसाखौ होमबालाय आं आसा खालामबाय नोंथांमोनहा एसे सहाय हरगोन बाबुखौ ओमफ्राय नामा जाहैबाय सिबिस्वर बसुमतारी गामिया जाहैबाय सामुगुरि बे फकिराग्रामथिं दां गावबा गावबो जों सहाय खालामलायाबा सोरथो सहाय खालामबावनो नङा होनलाय
दा जोंनिनो बर' फिसा जाहैबाय बेखौ एसे हेल्प खालामहरदो नोंथांमोनहाबो थेंक इउ थाबायलै एडभान्सआवनो दे जोंहा ओंखाम ओंख्रिखौ संबाय था दिनै जोगोनारबो होबाय दाउआबो एवबाय दसे उनाव दै होनोसै गोगोम जाखासिगोन बे जोगोनारखौ सोर सोर मोजां मोनोब्रा खोन्थाहर गोदै जायाबा एसे सिनि होगोन आं एसे गोदै मोनजाबा साबसिन मोनजायो जोगोनारखौ ओंखायनो दा जोबनायाव नायनोसै साखिनायाव गोदै नङाबा सिनि एसे होनोसै खामानि मावाबाथाय दुनियाव जेबो गैया Hey! Wow, man, you look beautiful. Tana kar liya? Very nice. Show me. Turn around. Wow. Say hi to everyone. Hi everyone. How are you? Welcome back to channel. What did you say? Welcome back to channel. Very nice. Give me a high five. अब बोलते हो ना? Yeah. जैसे मैंने बोला आपके जैसा. Very nice. Good day. जोंना न'आवनो नानिया सोलोंगासिनो आं मा बुङो. नैलै जोगोनारा रेडि जाबाय आंना. दिनै एसे ओमफ्राय हाबाब गोथावथारलै गोगोम जाखाबाय दाउजों. उखैबाय दे होख्लायदिनि नेनो हाला नोमबाजिया मालाय जाखांबाय गान पाउडारजों साउथ इन्डियायाव गान पाउडार होननाय मोनसे जाग्रा जिनिस मोनो नोंथांमोना गुगोल खालामनानै माबे बे गान पाउडारा भेरि गुड आप भी करो ना. हाँ सुपर मा भेरि गुड एफ लिखो नीचे हाबायलै जोंना एबिसिडि लिरनो बिमाया जागोरबाय उखैनानै जोंहा नै जोगोनारजों दाउजों दिनै जागोरदिनि बिराद मेंबाय ओरैबा खामानिबो दंमोन अफिसनि बिरादनो जानोसै गाज्रि दामोनसै दे जागोरदिनि नैलै जोंहा साहा मोनलोंबाय बेलासिनि बिराद खामानि जाबाय दिनै ओंखायनो बांद्राय ब्लग खालामनो हायासै ओमफ्राय खबराथ' बिदिनोसै मोजाङैनो दङ दामानि दुनिया उल्टा पाल्टा जागासिनो फार्स्ट अफ अल थ' कर'नाजों बयबो फाइट खालामगासिनो बिनि उनाव रासियानि अइल लिकेज प्लास दिनै जे 14 डेज सप्ता खुन्नैनि सिगांनिफ्रायनो लिकेज जाबोगासिनोमोन आसामावबो तिनसुकियावबो दिनै जाथारबायानो नायगोन बे फुटेजखौ मोनसे फिसा क्लिप देखायनि आं नोंथांमोनानो बेखौ नायनोसै आंथ' ओरैबायदिसो सानबाय जे भगबाना रिसेट बाटन थुनानै होबाय जोंखौ साला नोंसोरखौ रिसेट बाटन थुफिननांसिगोन नोंसोर बांद्राय माबा खालामबाय नों दा कर'नाजों फाइट खालामनो ना बेफोरबायदि डेभेलपमेन्टेल एक्सिडेन्टेल केसेसफोरजों नोङो डिल खालामनो नों माखौ सल्भ खालामथ्र'नो जाबोगासिनो आई थिंक विल हेभ टु टेक अ स्टेप बेक साननांगौ एसे नेचारखौ बोरै जों मोजाङै दोनलांनो हायो नङाबाथाय जोंखौ बिदिनो रिसेट बाटन फैबाय थागोन जोंनाव दे लोगोफोर दिनै ब्लगखौ बावनो एन्ड खालामसै आं बांद्राय गोलाव खालामला जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव आनटिल द नेक्स्ट वान टेक केयार बाय मालाय दिनैबो खामानि जायासै एकदम ओरैनो जिरायगासिनो दे लोगो मोनसिगोन